खुलुमबाय आं मुनेन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि बे ब्लग भिडिअआव आं अरुणाचल स्टेटनिनो नैबे बालिमु थांनाय लामायाव दङ लोगोसे माजबाद जानानै जों फैदों तो बावैसो सिगां आं नोंथांमोननो बुंखादोंमोन जों दिनै भैरबकुंडनि 90थि बे फेस्टिवलाव फैदों स' जों माजबाद जानानै नोंथांमोननो दिनै बे अरुणाचल स्टेटनिनो माखासे नुथायखौ दिन्थिगोन लोगोसे आं मिथिनायाव नैबे जायगानि भिउ पइन्टआ जोबोर समायना नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुदों बेवहायबो बगामाथि गुफुर हाखौ नुनो मोन्दों स' बे साबसिन भिउ पइन्ट होननानै जों मिथियो माजबादनिफ्राय फैनाय लामायाव स' राइट नाव आं माजबादनिफ्राय नियार एबाउट 15 to 20 किल'मिटारनि गेजेराव दङ नैबे जायगायाव लोगोसे बालिमुखौ मोननो एप्रक्सली 9 किल'मिटारनि गेजेराव दङ स' नोंथांमोननो दिनै अरुणाचल स्टेटनि बालिमुखौबो दिन्थिगोन लोगोसे नैबे समाव थानाय गासै भिउ पइन्टफ्रानो जोंनि नसुंसेयारि स्टेट अरुणाचल स' जोबोर मिथिंगायारि समायना नुथाय मिन्थिखागौ अरुणाचला गासै हाजो हालाजों बुंफबनाय लोगोसे मिथिंगायारि सम्पदजों स' नैफोर भिउ पइन्टआ थारैनो जोबोर गोसोखौ नैबे समाव आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं अरुणाचलनि नुथाय बेखौ जों गुफुर हाजो होननानै मिथियो लोगोसे बे माजबादनिफ्राय फैनाय मोनसे समायना भिउ पइन्ट राइट नाव आं अरुणाचलनि वेस्ट कामें डिस्ट्रिक्टआव दङ लोगोसे बेनि समायना नुथायफोरखौ नोंथांमोना नायस्लाय माबायदि समायना नुथाय नैबे समाव हाजो गुफुर लोगोसे केमेरानि उनथिंजाय नैबे लामाया अरुणाचल जानानै जोंनि आसाम भैरबकुंडखौ मोनहैफिनगोन स' थारैनो जोबोर मिथिंगायारि समायना नुथाय आरो जों थांबावगोन बालिमुसिम स' इन्टारस्टेट दिनै गिबि लाइभआव आं अरुणाचलसिम हाबफैदों आरो थारैनो अरुणाचलाव हाबफैनानैनो बेनि मिथिंगायारि समायना नुथायखौ आं नुनानै जोबोर गोसोखौ आंनि बोनो हादों स' नोंथांमोनाबो थारैनो मोजां मोनगोन आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन स' नै नाय नोंथांमोना केमेरायाव नुनो मोन्दों नै अन्थाइ गुफुर बा हाजो गुफुर होनना बुङो बेखौ बेखिनिया माने माजबादनिफ्राय फैनायनि मोनसे भिउ पइन्ट आरो ना स' नायलांबाय नैबे आंनि सालथिनि गारि बिथाङा माजबाद रेभिनिउ सार्कलावनो खामानि मावो स' बिथांनि हेफाजाबजों जों बेसिम फैदों स' बिथांखौ बे ब्लगनि जोहै रोजा रोजा साबायखर होबाय बेबायदि समायना जायगाखौ दिन्थिनो थाखाय लोगोसे बिथाङा दिनै सानसे आंजों दङ बिथाङा जोंनो बालिमु देखायगोन बेनि उनाव भैरबकुंडखौ देखायगोन बेबायदिनो माखासे भिउ पइन्टखौ बिथाङा अलरेडि नायखांबाय स' जोंनो देखायगोन बेनि थाखाय थेंक इउ जोंनो बेखौ सापर्ट होनो नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय जों अलरेडि बालिमुनि 3 किल'मिटार जानथायाव दङ 3 किल'मिटारनि साखाथियाव जों सफैबाय बालिमु मोनसिगोन स' बेवहाय लिरजोबना दोननाय जों गासै बर्डखौ अरुणाचल गभर्नमेन्टनिफ्राय बर्डार रड अर्गेनाइजेसन होननाय मोनसे डिपार्टमेन्टआ बेखौ लिरदों लोगोसे उइस इउ ए हेपि जार्नि होननानै बुंदों अरुणाचलाव हाबनायनि मोनसे गोजोनथाव माबाखौ होदो बिसोरो उइसखौ होदो लोगोसे बेवहाय डिटेल्स लिरनाय दं बालिमुआ 3 किल'मिटार बेबायदिनो माखासे जायगाफोरनि मुंखौ बेवहाय लिरना दोनदों माबानि अरुणाचलनि लोगोसे बेवहाय जों खोब इम्परटेन्स माने मिथिबोबाय थानाय खुगा टावांखौ जों खोब पपुलार आरोना अरुणाचलनि बेयो 310 किल'मिटार जों बे जायगानिफ्राय लोगोसे तेजपुरा 261 स' बेनो जाहैबाय अरुणाचलाव हाबनायनि नैबेबायदि नुथाय लोगोसे जोङो बालिमुनि नियारेस्टारसै बालिमुआ 3 किल'मिटार स' बालिमुआ आं मिथिनायाव मोनसे फिसा अरुणाचलनि टाउनबो बुंजागोन जायगाबो बुंजागोन बेखौ नोंथांमोना दिन्थिगोन स' फार्स्ट टाइम दिनै इन्टारस्टेट अरुणाचलाव उइदाउट जोङो माने इनार लाइन पारमिट लालायनो गोनां दिन्थिदों नैबे बालिमु नोंथांमोना उनथिंजाय नुहुरदों बै रोमै रोमै नुहुरनाय गासै एरियायानो बालिमु स' बेनि थाखायनो बे एरियाया जोबोर मुंदांखा अरुणाचलाव बालिमु जों खोनाबोदों स' नोंथांमोना नुहुरनाय बै गुवार जा फैलाव नुहुरदों नोंथांमोना केमेराजों बेनो जाहैबाय बालिमु स'
केमेराजों नुहुरदोंब्ला नोंथांमोना सिनायनो हादों आंना जुम गैया मबाइलाव एसेबां अब्लाबो नोंथांमोना नुहुरदों बे बालिमुनि समायना जों अरुणाचलनिफ्राय जोबथा सिमा माने आसामाव हाबनोसै जोङो बेनो बालिमुथिंजाय हाबबोनाय भैरबकुन्द जानानै जों मोनफैबाय भैरबकुन्द मोननोसै लोगोसे अरुणाचल आरो आसामनि जोबथा सिमा थ' दिनै बे इन्टार स्टेट अरुणाचलनि सायाव लानाय बे ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो जाबाय मानो होनब्ला अरुणाचलनि जेखिनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिबाय स्पेसियेलि लोगोसे बालिमुनि खायसे नुथायखौबो बे ब्लग भिडिअ दिन्थिबाय स' बे जोबथा सिमा बेनिफ्राय जोंनिया आसाम स्टार्ट जासिगोन लोगोसे जोंनि थांखिनाय जायगा जोंनि जा भैरबकुन्द मेलासिम फैनाय जोंनि थांखिया जाफुंसिगोन मेबि बेवहाय मोनसे एसएसबि केम्प दङ बे एसएसबि केम्पआनो जोंनि जोबथा अरुणाचल आरो आसामनि सिमा स' नोंथांमोननो दिनै बे 90थि भैरबकुन्द फेस्टिभेलाव फैनाय बाजैनो नोंथांमोना माजबाद जाना जों अरुणाचलनि खायसे नुथायखौ दिन्थिबोबाय स' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे फैबाय थानाय गोदान ब्लग भिडिअआव 90थि भैरबकुन्द फेस्टिभेलनि माखासे नुथायखौ दिन्थिनो नाजागोन लोगोसे सम मोनोब्ला इन्टारनेशनेल कान्ट्रि भुटानसिमबो बेरायहैगोन स' आं मिथिनायाव बे भुटान एरियाखौ सानद्रुप जंखार होनना मिथियो स' नाजानोसै लोगोसे दिनै बे अरुणाचलनि सायाव लानाय वेस्ट कामें डिस्ट्रिक्टनि बालिमु आरो लोगोसे माखासे भिउ पइन्टखौ दिनै नोंथांमोननो बे ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय स' जों आसाम हाबनोसै बे अरुणाचलनि जोबथा सिमा लोगोसे जोंनि एसएसबि चेक पइन्ट बारबानो जों आसाम हाबगोन आरो आसाम हाबनाय लोगो लोगोनो जों भैरबकुन्द'आ स्टार्ट जासिगोन स' गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंखौ बेबायदि सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय लोगोसे माखासे गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिननाय आसाथिजों दिनै बे ब्लग भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै